guys, आं दिनै नोंसोरनि सिगाङाव आङो नुजाफैलायबाय बहुद आं गोबाव जाबायमोन आङो बिदि ब्लग बानायिया स' दिनै आं मोनसे नोंसोरनि सिगाङाव आङो मोजां मोनसे टपिक लानानै आं फैलायबाय स' आं गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरग्रोबाय दा आङो दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआव दङ बेयो बाथौगुरि गामिनि नामा बाथौगुरि स' आङो मोजां मोनसे भिडिअ लानानै फैदो स' नोंसोर इन्टारेस्टेड बा नोंसोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओमफ्राय फार्स्टआवनो आङो बुंनो सानदों आं भेक्सिन दाखालि आङो बे ब्लग थांनाय मोनसे ब्लगखौ आं बानायदोंमोन स' बेयाव आंहा माने आं बुंदोंमोन आं खिथागोन होनना बुंदोंमोन आरोना गाइस आङो भेक्सिन लाना लोमजायाखै स' आङो लोमजादो बहुद गोजांदोंमोन आरोना गाइस बहुद गोजांदो हराव आं बिदिनो बेखायनो आं भिडिअ लाथ'नाय जायाखैमोन लोमजादोंमोन ओमफ्राय आरो जोंहा न'आव जोंहा मादाराबो जोबोद गोसा लोमजादोंमोन भेक्सिन लानानै स' बेखिनियानो दा नर्मेलानो जाबाय दायो हामजोब्बाय दायो स' दिनै आङो बिदिनो बोरमा लाबोदों मैयायो दाखालि सफैदों बोरमाया राजस्थाननिफ्राय लाबोदों बिसोरो आंथ' बोरमानि भिडिअ लाबोखाबाय थायो स' नोंसोरो दिनै इन्टारेस्टेड बा बोरमा मोजां बोरमा आङो देखायगोन स' नोंसोरो नायबानो जाबाय स्किप खालामनाङा आङो दा मोजां देखायगोन आरोना गाइस लोगोसे भिउआ बिराद मोजां आरोना गाइस बेयो जाहैबाय बोरमा फार्म न' आरोना बोरमा दोनग्रा न' आं देखायगोन दायो ओमफ्राय नाय गाइस जे माइ दोङो ओमफ्राय हाजोखा आरोना गाइस माने गामिया माबायदि जायो आरोना बियो सानद्रुप जंकर भुटान मोनखाबाय बेयो हाजोआ भुटानखा आरोना गाइस नोंसोर फायदो जानो हागौ तामुलपुरनिफ्राय बिथिं फैदोबा डाइरेक्ट सफैखायो आरोना गाइस ओमफ्राय भिउखौ नायना लादो गाइस बिराद समायना आरोना गाइस ओरैबायसा दिनै आरो एसां सान्दुं गोसाबो नङा आरोना गाइस बहुद जोमै खोबदों नै गोजौआव बहुद जोमै खोबदों बेनिफ्राय बार बारबाय थादों आरोना बिराद मोजां नांदों आरोना गाइस नायनो हागोन नै बोरमाखौ नोंसोर नायनो हागोन नै निफोरनो आरोना बोरमाया नै मैया दाखालि राजस्थाननिफ्राय लाबोनाय बोरमाफोरा निफोरनो आरोना गाइस निफोर गाइस बोरमाफोरा बिराद गोलाव बिराद समायना आरोना गाइस नै नोंसोर नुदों जानो हागौ नै बोरमाफोरा बिराद मोजां माने आदार जाबाय थादों नै नायनो हागोन दंफां हाग्राफोरखौ जाबाय थादों आरोना गाइस नै बिदिनो फुरा बोरमाखौ बिसोरो माबा होनो सिरुहि आरो बेटेलथ' नङा दां बियो बेटेल नङा जानो हागौ आं मोजां मिथिजोबा आं दा बिसोर फैबोला आं सोंनानै नोंसोरनि सिगाङाव आङो देखायगोन आरोना गाइस नायनो हागोन नै बिराद मोजां आरोना गाइस नोंसोरो माने नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आं डिसक्रिपसनाव आं होना दोनगोन नाम्बारखौ बेनिफ्राय आरो बिथिं जायबा बाक्सानिफ्राय नायदो स' बिसोरबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना गाइस स' गाइस बोरमाखौ बिथाङा बेयाव दोनो आरोना गाइस नै गोजौआव बिराद मोजां हिबिखा आरोना बिराद मोजां बानायदो नै बेयाव पाका खुन्था होनानै दिनै बाटामफोरखौ होनानै मोजां बानायदो आरोना गाइस दा आं बिसोर दा बोरमाखौ दिहुनगोन आरोना गाइस नोंसोर नायनो हागोन बिराद बोरमा दं बेयाव सिङाव आं दा देखायगोन ओमफ्राय बेयाव दोनो गोजौआव दोनो बोरमाखौ बे गोजौआव दोनो ओमफ्राय गाहायाव बिनि खिफोरानो हासार बिराद मोजां जाना दङ आरोना गाइस नायनो हागोन नोंसोरो गाइस बे गोजौआव दोननानै बिनिफ्राय नै गाहायाव फुरा हासार आरोना नै गाइस बोरमानि खि होनानै माने मैगं थाइगंफोराव होनो माहाबा फुलफोरावबो होनो हागोन बायदिसिना मैगं थाइगंफोराव होनो बिराद मोजां आरोना नै गाइस फुरा बोरिया जाना दंखायो नायनो थेवबो दोङो नायनो हागोन नै गाइस निफोराव नै बोरमाफोरखौ नायनो हागोन नै दा दसेनाव देखायगासिनो गाइस नोंसोरो नुनो मोनसिगोन दसेनि उनाव बिसोर सलायगासिनो नायनो हागोन नै सलायगासिनो बिसोरो राजस्थाननिफ्राय लाबोनाया दे बियो गाइस नै गाइस नोंसोर नायनो हादों बिथिं बोरमाया ओंखारजोबसिगोन आरोना गाइस नै फुरा बोरमा मेन्दाफोरनिफोर नै फिसा बोरमाबो दंसै नै नायनो हागोन गाइस बहुद समायना आरोना नै
गाइस नोंसोर नायनो हादों बोरमा बहुत बोरमा दं बेयाव बोरमा मेन्दा दङ ओमफ्राय लकेल बोरमाबो दङ ओमफ्राय दाथ' आरो नोंसोर बेफोरखौबो नोंसोर मोनलांगोन आरो ना गाइस नोंसोरो माबादोंबा नांगौ जादोंबा नैफोरखौ मोनलांगोन दा आङो आदा बिथांखौ दा माबाना होगोन आङो ओमफ्राय लकेसनफोरखौ आङो माबा खालामना होगोन ओमफ्राय डिसक्रिपसनाव आं नाम्बारफोरखौबो होना होगोन आरो ना गाइस गाइस दायो नै बेखौ बोरमाफोरखौ माने दा दिहुनबाय आरो ना गाइस दा 3 o'clock जाबाय दायो दायो बिसोरखौ आदार जानो थाखाय बिसोर थाग्रानिफ्राय दिहुनबाय नै दायो नै बिसोरखौ आदार जाखांजोब्बाय जाखांनानै बिसोरखौ दायो नै बेयाव सोना दोनजोब्बाय आरो ना गाइस नै बहुत अहाजोब्बाय बिसोरो नै ओमफ्राय नै बोरमाफोराव एकदम माने सामथाइफोरा बाजोब्बाय एकदम हाग्रा हाबे हाबे जाबाय नालाय नै राजस्थाननिफ्राय लाबोनाया नैबेनो आरो ना गाइस नै आं नोंसोरनो बोरमा थाग्रा न'खौ आं देखायनो आरो ना बे आदालानिखौ बेयो नैबे जायगाया बाक्सायाव आरो ना गाइस बाक्सायाव बाथौगुरि ना मा होनो गामिया बाथौगुरि स' आङो बिनि बोरमा थाग्राखौ आं देखायनो दा बोरमायाथ' हा आं दा आदानियाव सोंनानै आं माबा खिथागोन आरो ना गाइस दा आङो बोरमा थाग्रा खिथिनो न'खौ माने दा बर्थमान बोरमाखौ दिहुनबाय बाहेराव ओमफ्राय दा नै बेबायदि आरो ना गोजौआव थायो मोजांथारनि एन्जर दङ एन्जर दङ गाइस एन्जर अबाव नैबे नै नायनो हागोन नै गाइस बिराद समायना नै एन्जर बिलाथि नै फिसाबो दङ नै गाइस नै फिसाबो नै गाइस नैबे फिसा नै बे फिसा एन्जर नैबे फिसा बे फिसा बिदिनो बिमा नै नैथिबो एन्जर बिलाथि फिसियो बारा गैया एन्जर बिलाथिया बाहाय दङ ओमफ्राय बिथिं आंथ' देखायखाबाय नैबेनो आरो ना गाइस बेयाव बोरमाखौ गोजौआव दोनो नै बेबायदि नै बिराद साफा आरो ना गाइस बहुत साफा ओमफ्राय बिनि गाहायाव आं दहाय बुंदोंमोन ना बिनि गाहायाव हासारफोरा बेफोरो माने गाहायाव सिरिहैयो आरो ना गाइस नैफोर माने नैथिं गरं खालामना होदो बिथिं नैबे गोलैनानै बिथिं थाहैजोबो आरो ना गाइस गाहायाव आं दहाय नोंसोरनो देखायखाबाय गाइस दायो आङो लकेसनखौ आङो मोजां सोंनानै आं देखायगोन ओमफ्राय बिथां दादिखौथ' नोंसोर मिथिखायो बेदों ओमफ्राय बे आदादों बिसोरो बिथांमोना लाबोदों आरो ना राजस्थाननिफ्राय स' आदानि जायगा नोंनि लकेसना मामोन एड्रेसा जोंनिया कुमारघाटा होनना बुङो बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय आंना गामिया कुमारघाटा साहा दावखोनांगौ बगाजुलि बाथौगुरि होनना बुङो
आरो नाम्बारखौ मोनखागोन नोंसोरो बेयावनो आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नाम्बारखौ बेनिफ्राय दा मा बोरमा दोङो दा नोंसोरो हरनो हागोन आरोना ओरैनो सिरुइ आरो ओमफ्राय मोनसेया आजमेरि गुजरि बे दं आरो किसुमान मेन्दाबो दं लकेल न'आव फिसिखानाय आरो लकेल क्रसबो दं बेफोरखौ किसुमानखौ लकेलबो दङ बेफोरखौबो मोनलांगोन फिसिनो गोसो गुदुं जायोब्ला आरो फिसिनोबो माने बेखार थास्लाय फिसिनाया मोजां बहुद लाब दं आं दिनै 2013निफ्राय फिसिनानै दिनै 2021 जाबाय 22आव हाबैसेयानो साक्सेस जागासिनो आङो खुनु प्रब्लेम मोनाखै आरो किसुमान खोथाखौ बुजिनानै थांनो हागोन माल लांफैयोब्ला बुजायना हरनो हागोन बोरै फिसियो बोरै बेमार जाबा बोरै फोथाङो बेफोरखौ आं दा बेफोरखौ बुंला जाय मानसिया आंनिफ्राय माल लांफैगोन बा फिसिनो गोसो गुदुं दं बोरमा फिसिनानै मोजां मोनो बिसोरो फैनो हागोन फैनानै मोजाङै सोंनानै भिडिअखौ लांनो हागोन आरो बा गाइस जायबा बाक्सा डिस्ट्रिक्टनि मानसिफोर भिउवार्सफोर आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना बे आदानियाव लांफैनो हागोन ओमफ्राय आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जायबा नायदो ओमफ्राय आंनियाव बे डेमक्रेसि आंखौथ' मिथिखायो एड्रेसखौ बेयाव थांनो हागोन बे दादिनियाव मोनगोन बेखौ ओमफ्राय बिसोरो जमा लाबोदोंमोन आरोना बोरमाफोरखौ दा नै नियाव दङ जमा दंजोबो दिनै जोङो खावसे लांगोन ओमफ्राय खावसेखौ बेयाव दोनलांगोन जायबा बाक्सा डिस्ट्रिक्टनि लांफैनो हागोन आरोना आङो डिसक्रिपसनाव आङो नाम्बारखौ होना दोनखागोन आदानिखौ बेखिनियानो आरो आं आदानिसिम आरो आं सोंबावनो नागिरदों कुइसन स' बोरमाखौथ' बिराद गोबाव जाबाय फिसिनाया नङा होमबा बेनिफ्राय दा माबोरै माने मारै गोब्राब मोनदों माने फिसिनानै बोरै उसुबिदा जाना फैदों ओमफ्राय सरकारनिफ्राय राहा मोनदों मोनाखै माने बेफोरबायदिखौ आं कुइसनखौ सोंनो नागिरदों आरो बेलायाव बुंनो थाङोब्लाथ' फार्स्ट टाइम अपेनिं खालामनायावथ' मथा-मथि जोंनि भेटेनारि डिपार्टमेन्टआथ' गब'नाय डिपार्टमेन्टआ माने सरकारा गुरुत्थ' लाया नालाय बेनिखायनो गब'ना दं जेबो सरकारनि मोनसेबो हेल्प मोना आरो मुलिखौथ' भेटेनारि डाक्टारनाव थांबा मोनखाया एकखौ मोनसे भेटेनारि डाक्टारा जोंनो मुलि हरनो हाया ओमफ्राय सिस्टेमा मानि थाखाय हरनो हाया होनना बुंब्ला जोंनाव भेटेनारि गभर्नमेन्टआ बेबायदि फेसिलिटिखौ होआखै होनना बुङो होमबा जों मा बुङो ओमफ्राय आं दा प्राइभेटनिफ्राय लाबोयो ओरैनो मेन बेरामानो जाहैबाय नै गरम बोथोराव जायो दैज्लां बोथोराव आरो जेनेबा गरम बोथोराव दैज्लां बोथोराव बे माबाया एफएमडि होननाय मोनसे खुगायाव गाराय सालायाव गाराय आथिं आखाइ गाराय जायो एफएमडिनि लाबोखाबाय नोंसोरो सिगांनि भिडिअ थांनानै चेक खालामनो हागोन ओमफ्राय पिपिआर नै दा पिपिआर सफैसिगोनलाय आरो फिसा जानो गोनां बोरमाफोरनो इटि होनांगौ बेफोरखौ एक्सुवेलि जों मोनजोबा आरो बे बेलायाव किसुमान एसे बिटिसि गभर्नमेन्टआ दायित्व लानांगौ आरो बेखौ माने एकदम दायित्व लाथारनांगौ होमबासो जों बोरमा फिसिग्राया अलरेडि कमप्लिटलि माने साक्सेस जाना थांनानै थानो हागोन आरो जों बेखिनियानो ओमफ्राय आदानियाव बेसेबांखिनि बोरमा दङ दा आंनावथ' दा मथा-मथि न'आव फिसिखानाया 100 प्लास दंखायो आरो आं नै दाख्लैबावै लकडाउनाव 1,03,000 थाखानि माल फानबाय आं खैथा फानखो हिसाब गैया दिसुन एमाउन्टआ हिसाब दं आरो फैसाया जेनेबा ओमफ्राय दा राजस्थाननिफ्राय लाबोनाया खैथा राजस्थाननिफ्राय लाबोनाया जों 35टा लाबोदों 35टा दं नोंसोरो जायबा गोसो गुदुं जानानै दङ फिसिनो थाखाय नोंसोर लांफैनो हागोन बिराद मोजां खिन्थु बोरमाफोरा नोंसोरना देखायखाबाय सिगाङाव नायनो हागोन नोंसोर आइडियाफोरखौबो लाना थांनो हागोन आरो किसुमान मानसिफ्रा लाबोना फानफैदों नंगौ थिगानो राजस्थान अबाव पान्जाब माबा माबिनिफ्राय खिन्थु मोनसेबो नलेज हरनो हाया फार्स्ट टाइम आंनो मासे लाबोदोंमोन मेल 19,500 होननानै जेने थेने फोथांनायसै आं थैथारसैमोन सोंहरबा जेबो नलेज आं गैया लाबोदों आरो फानदों बिदि आरो थिगानो लास्ट कुइसन बाव दानसेम सरकारनिफ्राय दासिम लन सन बिदि मोनदोंना मोनाखै माने लनथ' मानसिफ्रा बहुतानो बुङो लन एप्लाइ खालाम खिन्थु थांबा माने मोना जेबो माबा होआ चान्स गैया बेयाव माने बोरमा फिसिग्राया लन सननि खोथा अमा फिसिग्राफ्रा मोनदों होननाय खोनादों बेखौ खोनाना आंबो थांलाबायदोंमोन सिगांनो आं माने लन लाना खालामखायाखै प्राइभेट खांना बे निजा लन होनायखौ माने मोननाय जायाखै आरो सरकारनिफ्राय बिदिब्ला सार बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बाहाय माबादो गोसो गुदुं जानानै बाहाय रैखा खालामदो नायफैदो ना मा होनो लन लानो माबा लेनदेना मोजां जालायनांगौनो बेंकआव मा लेनदेन मोजां आं बेखौ बुजिना मोना माबायदि लेनदेन मोजां बिथाङा आदाया बिराद गोबाव जाबाय आरो ना बोरमा फिसिनाया माबायदि लेनदेना मोजां जायो बेखौथ' आं बोरै मिथिनो दा बहुत बोरमा दङ दा आदानियाव स' बेखायनो बाहाय नायदो आरो ना
लोगोफोर जोङो बेयाव थिखांबाय आधा खावसेखौ आं लांगोन होनना बुंदोंमोन खावसेखौ जों बेयाव थिखांबाय ओमफ्राय बाखिनिखौ जों गालांसै बेयाव बिथिंबो जाय आं बुंखादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि जायबा आंनि भिउवार्सफोर जाय आंनि भिडिअखौ नायदो बिथांमोना नैबे आदानियाव लांफैनो हागोन आं एड्रेसखौ होखाबाय ओमफ्राय मबाइल नाम्बारखौ आङो होना दोनगोन डिसक्रिपसनाव नोंसोरो कल खालामनानै फैबानो जाबाय आरो जायनिखि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंनि साइडनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दे ओमफ्राय बिसोरो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नङाबा आङो नाम्बारखौ होना दोनगोन ओमफ्राय बे दादै सासेनिखौबो आं होना दोनगोन नाम्बारखौ स' नोंसोरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेयाव लांनो हागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया स' जों भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनिखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामथार लोगोफोर गाइस स' बेखिनियानो गाइस टाटा बाय बाय लाभ इउ